পয়লানো যতন খাকাহাম তিনি কাইসা মিয়া কাতিরাম ভিলেজ কমিটি ও জয়নিং প্রোগ্রামো आं जे स्पीच रिमानी चाकमा हदानो तै आबनो क्लारिफिकेशन निना ताइसा क्लारिफिकेशन नि बागै आं नंनि बुसकांगो मा फाइका मिया जे आं स्पीचो जे सामानि जे कयेकदिन आगे काउन्सिल अफ त्रिपुरासा हदा आबरकनि जे बरक जे खरांथि सामानि पार्बत्य चट्टग्रामनि न तैयै आबनो खानावैनो आं साका किसु किसुता जेता सामनो बो ताबो ते गन्धछरा एकायताय वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जारुल बासाय बा गोबां जागाओ जे चाकमा हदानि बरक जे एंगनानि फाइ दङ नि जे सामानि अकक सामानो रगै केबनि कोनो हदानि बोखाव हयतो आबो खाव नांगै मानखाना गा आबोनि बागै आं सानै नायो आं जेता मिया जे कक सामानि अबनो आं रसायनाखा कारण आं कोनो हदानि बा कोनो दफानि एगेन्स्ट साया जेता आं किसा कुबुय अबनो ना साइरिका आबनो तै जुदि केबनि खाव नां टंखाय आं सानाय सरि एकाकाय आं आनि कक मिया जे स्पीच जे सामानि काisa चाकमा हदानो तै आं आबनो रसायनाखा आं खा खालायो जारा अमनो तै जारा खा नाङि तंनाय अमनो तै जारा बोखावो दुइ तंनाय एबं बोखा समुय तंनाय बरक क्लियारंगानो ताई आं थिनांगो अ चाकमानि इसुनो तै बा चाकमा रंनि करनो तै आं सागलाक हयतो बुइनि सामानो बा आं ताई रेफारेन्स खाइगलाक आं खा खालायो जे अबनो जे मिया जे कातिराम विलेज कमिटी ओ जे 111 परिवार जयनिं प्रोग्रामो किसिसा जे आं माने 1 मिनिट निबो कम जे चाकमा हदानो तै पार्बत्य चट्टग्रामनि चाकमा रंनि जे यांग हापाय माने न तै जे किसाता जे सामानि अबननो आं रसायनाखा आनि जे स्पीच ना आं रसायनाखा एके आं खा खालायो जे चाकमा हदानि बररक जुदि खा नाङै तंखाय बा अयनो केबो कोनो बररक जुदि रसाय माने अमनो तै खा नाङै तंखा आंखाय आं सानाय सरि आं आनि बक्तब्यनो रसायनाखा आं खा खालायो अबनि बाबान बा बर क्लियार नङै थांगानो जतन ना हामबाय।